मोजां मोनैखायनो खारनांदों दा बिथाङा ओरैबायदि नुबाय गावनि फिल्डआ मोजां नंला गतिके बेहाय गेलेनानै लाब गैला दा ओंखायनो बिथाङा मालायनि जायगायाव फैदों आरो खाम्फायाबो बेनो दा गेलेनो साहस जाया सांग्रांजों बेजों नांलायगासिनो दं मानो होनबा खाम्फा बरगयारि थांनाय बाराव एमपि इलेक्सनावबो गावनि बिटिसि सेगमेन्ट हिसाबै जेनदों आरो आगोलावबो जेनबाय जेनबाय थाग्रा मानसिखा दिनैहाय बे क'क्राझार टाउननि गासिबो गार्जेनफोरखौ लानानै मोनब्रै समस्ति गोलैयो बनरगाव सालाखाथि बावखुंग्रि आरो देबोरगाव बे मोनब्रै समस्ति गोलैनाय बे क'क्राझार टाउननि गार्जेनफोरखौ लानानै मोनसे मिटिं बा सावराय जथुम खालामनाय जादों बेवहाय नुबाय जों क'क्राझाराव कुनु गार्जेन दिनै थाबोआखिसै रिटायार्ड मास्टार रिटायार्ड प्रफेसर रिटायार्ड इन्जिनियार धर्मगुरु दिनै गासिबो फैजोब्बाय थारमाने क'क्राझार टाउनाव माने गासिबो इन्टेलेक्सुयेलफ्रा गासिबो बुद्धिजीबिफ्रा पेरेन्टसफ्रा दिनै बिपिएफखौनो लुबैदों बेनो प्रमान जाबाय आरोखि दिनै नोंथांमोनहा नुगोन हलाव थांनानै नायब्ला जेसेबां बयजस्थ नागरिक दं बे फैजोब्बायानो आरोखि दा बेनो मिथिजोब्बाय बोसोरब्रै नायबाय बिथांमोनखौ बिसिबां मावनो हायो हाया दिनै नुबाय क'क्राझार टाउना दिनैहाय माने थैलांनोसो नागिरनाय दिनैहाय बेबादि अबस्था बेसाखिना गैला प्लास माने सेंग्रा सिख्लाफ्राबो साख्रि मोनाखिसै बयहाबोथ' सेंग्रा सिख्ला फिसौफोर दङ दा बयबो लुबैयो गाव गावनि गथ'फोरखौ खामानि मोनथों साख्रि मोनथों बेफार बानिज्य खालामनानै मोनजाथों नाथाय दिनै नुबाय बे प्रमद बर'नि दिनावहाय दिनै जोंनि बेखार समस्या बांनायनिफ्राय बांलांदों दिनैहाय माने बेफार बानिज्यआ गोमालांजोबदों दा ओंखायनो दिनै मोनसे परिबर्तनखौ लुबैफिनदों हाग्रामानि सरकारखौ लुबैफिनदों दा बेनो मोनसे दोहौ दिनैनि बे मेसेजआनो सारा बिटिसिआव थांगोन जे क'क्राझारनि रायजो राजाफ्रा दिनै मोनसे सिद्धान्त लाबाय जे एबाराव जोङो ट्रेक्टरनि सरकार नांला प्रमदनि सरकार नांला हाग्रामानि सरकारखौनो लाबोफिनसिगोन बेनो फोरमान आरो दा बे फेरेंगा गेलेफैनाय मानाय जेबो फेक्टर नङा बियो जोङो आरो क'क्राझारनि मानसिया सालानि मास जाग्रा नङा जोंहा बेहाय दनेस्वर गयारि बिथां दंखायो बिथांखौनो देरहा होगोन आरो जिथुनाखि भटनि पेटार्न बे पेटार्नखौ नायोबा दिनैहाय 5000नि बारा भट मोननाय नङा फेरेंगाया बेबादि आरो खाम्फा बरगयारि बिथाङाबो देबोरगाव गेलेनो होनबाय थायो गेलेफैथों चिरांनि मानसिफ्रा बाहागो लाफैजोबथों चिराङाव जेसेबां भटारफोर दङ बेयाव फैनानै भट गेलेफैथों थेवबो पात्ता मोना क'क्राझाराव बिथांमोना देबोरगावआव गेले सालाखाथियाव गेले माने बावखुंग्रियाव गेले जेरावखि देरहा माने देरहानायनि मोनसे सुबिदा गैया बिथांमोना जेननो सुइसाइड जानोसो फैदों दिनै बेखौ जों नुबाय थादों आरो मालाय जों मोजां मोनैखायनो खारनांदों दा बिथाङा ओरैबायदि नुबाय गावनि फिल्डआ मोजां नंला गतिके बेहाय गेलेनानै लाब गैला दा ओंखायनो बिथाङा मालायनि जायगायाव फैदों आरो खाम्फायाबो बेनो दा गेलेनो साहस जाया सांग्रांजों बेजों नांलायगासिनो दं मानो होनबा खाम्फा बरगयारि थांनाय बाराव एमपि इलेक्सनावबो गावनि बिटिसि सेगमेन्ट हिसाबै जेनदों आरो आगोलावबो जेनबाय जेनबाय थाग्रा मानसिखा मालाबा 38टा भटआव देरहालाबायनाय 2 नाम्बार खालामनानै दा बे खाम्फा होन फेरेंगा होन बिथांमोना खुनु समस्तियाव देरहानायनि दिनै अंक गैया दिनै चन्दनाबो देरहानायाव गैया आरोखि दा बे 3 लिडारा दिनै अलरेडि जेनखानाय बिथांमोननिया दिनै प्रमद बर'आबो जेनगोन बेबो रोखा जानानै दङ दा बे साब्रै नेताखौ जों जोंनि समाजनिफ्राय आउट खालामनांगौ एबारनि बिसायख'थियाव बिथांमोनखौ जों आउट खालामनांगौ दा बे सिद्धान्तखौ जोंनि रायजो राजाफ्रा लाबाय दा बेवहाय रायजो राजाफ्रा हाग्रामानि सरकार खालामफिननानै जों बिटिसिखौ गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि गेजेरजों आवगायलांनो थाखाय दिनै नाजाबाय थानाय जादों आरो दिनै बे फोरमान जाबाय।